बोरो नोंसिनालाय जोहोलावफ्रा फैयाखै? क्या बोला तूने? सिंगेल अभी मजा आएगा ना भिड़ो सिख्लाफ्रा पक'रा जादों नै खावब्ला सेन्टारनि सिख्लाफोरा गोथाव नङा नङा पक'राया गोथाव दिनै सोरखौबा लोगो हमनांगौ दंनो खावब्ला खावसि सेन्टाराव माबा लक्ष्मी फुजा नायनो फैदों आं खमनि लिपस्टिक फुनदों आं खामानि गैया देलायबाबो हामफेरनानै सिनायखायो सिनाया बिब'नाव सोंलायहरदों नालाय बिब' बिनानाव सोंनो देलायगासिनो बालिलै लाबो जायाखै सिबिं सेरेब गोजा मोखाङानो मानो सिबिं सेरेब गोजाबा मानो थांनायाव जमा थांगोन दै बेरायनायाव गाव गाव आलदा आलदा बेरायनांगौ मिथिबाय लानांला होनदोंलै बियो लोगो हमनांगौ दं सुरखौ दं आरो ABC हाखरजों जनाय खावब्लायाव माबा नायनो नागिरदों जोङो सिनेमा नै आबैबो दङ लाइटआनो बारा मोजां नङालै खोमसि नै तनिष्का बिबैजों बाजादों अबाव थांगोन हा अबाव थांगोन तनिष्का हा फिल्म नायगोन फिल्म नायगोन बुजिथार फुजा नायहैनो नागिरदों फुजा लोगोफोर खावब्लायाव नै खावब्ला सेन्टाराव माने जोङो फिल्म नायहैनो नागिरदों फिल्म नायनो मोनामबाय थादोंलै मा होनदों तनिष्का बिमाया गस्ला उरायगोन कुम्पा जाले होननाय बिदि होनदों नामा कुम्पा जाले बायगोन ना कुम्पा जाले लाग्राफ्रा हनै लामायानो नै हाब्रु गोजा मोजां थाबाय फुजा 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 खावब्लानि सिख्लाफ्रा नै फुजा नायनो ओंखारदों देलाय दे खोमसि गोजा ओमफ्राय माबाखौल' खर'खौल' गोसोम गोसोम नुयो तनिष्का आबैजों मा जादों हा आयौ गराय मोनदों नोङो गराय बा देखायनाया गराय मोनदों तनिष्का हा गराय मोनदों गराय हा आयु wah aktrisa mosakan naman lai hurlay Habin hala ha habin hala nunggu darbo biko nah Toniska bimiya bigo sase Toniska bimiya ciklikli tar nih ibu sase nih Toniska bimiya Kaubla Center मोनफैबाय जों दा ने Kaubla Center ना ini मामाया हनै आयौ मा टिकेट लागोन नोंसोर फिल्म नायग्राफ्रा नै पुरा भर्ति बर'फोर गोजा आरो गुबुन जाथि बारा गैया नोंसोरलाय मा फिल्म नायगोन हा मिन्थिया मा फिल्म नायगोन खावब्लानि सिख्लाफ्रा नै हा
साबस्क्राइब खालामना खालामाखै हा सेलफि लागोमोन सेलफि नुगोन जानो दायो दायो नुगोन मोनायाव दायो नुगोन नै आं खबलेयाव लोगो मोनबाय बेरायनो नागिरदों नै जोंहा भिडिअखौहाय मा गामिनि जोङो बान्दोगुरि बबेथिं ए हुक्राजुलियाव बान्दोगुरि दङ बर'फोर गोजा आरो नै खावब्ला सेन्टार बहुत मोजां मोनदों फार्स्ट टाइम दिनैसो माने लोगो फुजायाव फैफेराखैमोन आङो ओरैनोलाय फैबाय थायो आरो बेयावनाव फैबाय थायो ओमफ्राय फुजायाव फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम आरो दिनै फार्स्ट टाइम फैदों फैफेराखैमोन फिल्म नायनोसै आं बर'नि थैखौ नायनो नागिरदोंमोन दंना गैयाथाय दा दिनै थैखौनो देखाया पस्टार होनाय नुदोंमोन नै दुखान होदों सेंग्राफ्रा हाब माखौ पसन्द जालायखोलै बिला मिथिखा बेखौ लानोसै खै थाखा बिलाय हा खै थाखा बबेया iya pilihnya 10 taka saya ada server bos saya bangun जाबाय सिख्लाफ्रा हाबाब नालाय खावब्ला सेंग्रानि सिख्लाफोरा माबायदि फट' खेबजादों नै दालाय लोगो नाय खावब्ला सेन्टारनि लक्ष्मी फुजायाव फुजा जाब्लाबो बोसोरसेबो नायफैनाय जायाखैमोन नालाय जोङो हाम्फैजों आंजों हाबा जानायनिफ्रायनो बिनिफ्राय जोंनि साबस्क्राइबार आगैमोनखौ लोगो मोन्दोंमोन नालाय बिसोरो जोंजों सेल्फि लाबाय आरोना हाम्फैजोंबो आंजोंबो फट' लाबाय बिसोरो बा दनिसकाया बिदन मोनबाय माथो बेसो बायना होदों बे सासे सिख्लायासो सिख्लाफ्रा पक'रा जादों नै खावब्ला सेन्टारनि सिख्लाफोरा गोथाव नङा नङा पक'राया गोथाव लाजिदों नामालै इसोरलाय पक'रा सावो नै खावब्लानि सिख्लाफ्रा नै लांबा सेंग्राफ्रा बा दनिसकाया मोजां मोनदों बिलन मोननानै हा मोजां मोनदों हा मोजां मोनदों इस नोंहालाय दुम्फा जानो होननायखौ बायला दनिसका बिमाया नै दुम्फा जाले बिनाय ओरैनो हायाव गाबना उन्दुलायोनो बेना थौदो सिगां जादोब्रा नोंसोरो आं नुवाखैना नै बर' सिख्लाफोर गोजा गुबुन जाथि बारा गैया आरोना फैखायानो गुबुन जाथिफ्रा फार्स्ट टाइम देग्लायसो आङो माने खावब्लायाव लोखि फुजा नायनाया माने फैफेरनाय जायामोन आरो ओरैनो खावब्ला सेन्टारावलाय फैबाय थानाय जायोमोन ओमफ्राय देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों आरोना बेहाय माने बिराद मानसि जायो खावब्लायाव मोनथाम जायगायाव माने फिल्म देखायदों गोदान फिल्म लाबोदों बर'नि थै ओमफ्राय बुथाल माबा माबि देखायदों जाहैदों आरोना टिकेट दाननानै तामाम भिर मानसिफ्रा ओरैबो बबेथिं थाबोखै इसोरलाय आरो बेयाव थाबोलायबाय बायलायानो जोबा माखौ बिलायखो हा मायाव लागोन नोंसोर दा दनिसका मोजां हा लाइट जोंनायखाय मोजां मोनदों आरो बेयो औ मा दखान होदों नामा ब्र'आ औ बै दावदैयाव एसे खेला लायदों दावदै खेला बबेथिं होदों ओइ साइडजों ओइ लास्ट लाइनजों र' गेलेनो थांगोन दा ओमफ्राय दासो फैदों नामा दासो फैदों नै नैथिं दङ बिखुनजोफोरबो दावदैयानो जोब्बाय आं प्लेट नागिरदों र' मोनगोन ना मोनला लाना फैदो होमबा दे मोजांबा मोजां अफार दुर्गा फुजानि अफार सोरनोबा फिसाजो आरो सिख्लाफोर नांगौ नामा एम साइज दं एल साइज दं डाबल एक्सेल दं एकदम फ्रेश मालखा मोदोम सफारि गैया
खैदा मोनखो मादै दावदैया दैनिल' मोनबाय ए लस जाबाय नामा दावदै खेला दावदै अब्ला सेन्टारनि सिख्लाफ्रा नै दरा बेरायथारदोंमोनलाय दाउ मोनबाय माथो नोंहा हारसास्लाबाबा माथो मोनदोंना मोनाखै मादैमोनालाय मोनाखै बयलारखौ हा ए 20 थाखाल' ना खावब्ला सेन्टाराव बेबायदि गिदिर जायो होननानै सानफेराखैमोन आरोना आङो फुजाखौलाय जायो होननानै मिथियोमोन होमब्लाबो बेरायफेराखैमोन ओरैबायदि होंगो दोंगो मानसि भिर जादों आरोना बेहाय खेलाबो हांसो खेला दाउ खेला दावदै खेला बिराद खेलायानो खेला होदों आरो नोंसा मोनाखै दावदै खेलाखौ गेलेयाखै मा नोंसिनाव फैथाराखै नामा औ हेपि लक्ष्मी फुजा सिख्लाफोर फैथाराखै नामा नोंनियाव सिख्लाफोरानो गेलेया साथिबो ए ओइ आदा माला आपल'ड खालामगोन हा माला भिडिअ आपल'ड खालामगोन गाबोन औ गाबोन आं नायगोन हा आं नायगोन साबस्क्राइब दंखायो दा दंखायो ओइ आदा आं नोंनिखौ आं गोदान आइडि खुलिबाबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामखायो गोजोननाय थाबायलै ब्र ओइ मानि होदों नोङो लकेल दाउनि ना बेसेबांसो जागोनलै आधा केजि जागोन ना जाया 10 थाखायावनो लकेल दाउ मोनगोन 10 थाखा सिख्लाफोर गेलेया नामा नोंसोरलाय लकेल दाउ मोनगोन 10 थाखायावनो ओरैबायदि भिर आइथिंखौनो होनो जायगा जों दा बर'नि फिल्म गोदान थैसामखौ नायनो नागिरदों आरोना थैसाम 2खौ नायनो थाखाय होंगो दोंगो मानसिफ्रा टिकेट लानाया गोबां भिर नैबेहाय नै जों दा टिकेटखौ लानोसै सोंनि आङो बेसेबां प्राइसआ खै थाखा आदा 100 सियारबो माबा ट्रिपालबो दंना हा ट्रिपालाव बेसेबां 100 सियाराव 120 ना बेसेबांसो नांगौ ओरैनो दायो हा बेसेबांसो केपासिटि 700-800 ना खनसे देखायगासेयाव खैटानिफ्राय जागायगोन 9टानिफ्राय ना नोंसोरबो नायगोन नामा हा थैसामखौ नायदों नामालै सिख्लाफ्रालाय मादैबो नायगोन मादै थैसाम 2 नायनो नागिरदों दायो थैसाम 2 बिखुनजो फिसामादै समा जिरायनायसै तमाम मानसिनो अनुष्का बिराद खुसिथार मालाय लाबाय नै जों दा माने 6टा थैसाम 2 हायावसो जिरायगोन आरो सियाराव जिराया जों दा हाबनोसै नै टिकेट दानखांबाय भर्ति जाबाय नामा आदै जाथ'वाखैना फैद' हाबफैद' टिकेट होबाय नै दायो टिकेट तमाम मानसिनो माने सियाराव माबासो बै सिगाङाव जिराय थैसाम 2 नायग्राफ्रा नै तमाम मानसि दे खिन्थु सोरांनि फिल्म जागासिनो दा नै आङो दा दसे बाहेराव गिदिंनानै फैफिनसै दा माने खेला होगासिनो दं नालाय दावदै खेला आन्दाना थाहै नोङो मा होनदों बेना बेखौना अनुष्का ओइ अनुष्काबो नायदों माथो फिल्म बोरो नोंसिनालाय जोहोलावफ्रा फैयाखै हा सिंगेलसो होनदो कमेन्टआव सोरबाफोर फसायोबा बुंहरबानो जाबाय सेंग्राफ्रा र' खेला नायना फैनां नै इथिंबो नै सेंग्राफोर सिख्लाफोर जरा ना मालायसो दे ओरैबायदि मानसिया माने हाजो एरिया गासिबो फैजोबो आरो मा खेला बेलाय गिलास खुबैनाय मोनोना मोनाखै नोंसोरलाय हांसोलाय खावब्ला सेन्टार बायदि इन्ट्रेस्ट गैयालै लोगोफोर खेला ना मोनोना मोनाखै
दाउ मोनदों दाउ मोनदों बा नोंहा बयलार मोनबाय माथो मासे ने माथो wah dukna dong ada nggak dukan mana kela duknani kita kabur kita kak beneran menakai ada lah menakai ye tanggasin nama dukna berani dia sudah kalau nama bila dukna nama dia so ekso और थांगौ बाय नुवाखै मा बिलाय बिलाय आयौ मा मोनाखै खै थाखा 30 थाखायावनो दख'ना गांसे मोनदों ना अ थिगानो दे मोजां बै फिल्म नायनो फैदों र' थैसाम सिन्था खालामदों मादा सासे दे 30 थाखाल'नो 30 थाखा फिल्मखौ नायखांबाय जों दायो बयबो नै ओंखारजोबसिगोन मोजां नांबाय आरोना फिल्मखौ नायनानै थैसाम 2खौ रबि आदानिमोन बेनिफ्राय गेमस्रि लिना बेनिफ्राय मनालिसा दैमु सोरबा दंमोन एक्ट्रेसफोराबो बुरजाथार आरोना आगोलनि थैसामनिख्रुइ एबारनि थैसाम 2 फिल्मा साबसिन जादों आरोना बुलायनायफ्राबो मोजां जादों एक्टिंफोराबो मोजां जादों माने मोजां नांदों आरोना फिल्मखौ नायनानै माखासे स्ट'रिफोरखौबो मोजां मोनदों आङो फिल्म नायखांनानै जोङो जेबो जायाखैमोन नालाय ओंखाम जानानै फैखादोंमोन थेवबो माने हर थौनायखाय जोङो चावमिन जाबाय आरोना ओंखाम उखैगोन होननानै बिखुनजो बिजामादै बिबोनांफोर जमानो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन